Neha, hi, hi, welcome, welcome. मा ओंख्रि जानानै फैगोन नेहा? मा ओंख्रि जाखो? आवाजखौ खोनादोंना खोनायाखैथाय आंनिखौ? मा खबर आब'नो? खबरा बिदिनोसै आगै। दसे नोंसोरजों रायलायनो फैदों। मा ओंख्रि जानानै फैखो जिआरबि? मा ओंख्रि जाबोखो? माथो रायलाय माबा खोनायाखै नामा आंनि आवाजखौलाय? ओंखाम जाबाय नामा? ओंखाम जाखांबाय औ फुंनि। सानजौफुनि। नोंहालाय मा ओंख्रि जानानै फैखो? DMDM हेल'। वेलकाम वेलकाम DMDM मा ओंख्रि जानानै फैखो? MK अफिसियेल लोगो खालामदोनो। MK अफिसियेल लोगो खालामनोनो नेहा। आरे बेहा चेनेल गैया MK अफिसियेला। आंनि आवाजखौ खोनादोंना खोनायाखैथाय खोन्थाहरलाय जिआरबि। हेल' सिस्टार आमेन हेल' हेल' वेलकाम। वेलकम न्यू टू से साथ साथ। खोनादों खोनादोंना? लोगो गैयाबा लोगो जालायदो। ओंख्रिया जाथ'वाखै आब' दाबो ओंखाम जाया। दाबो ओंखाम जाया। आमायाजों सोर सोर लोगो गैया लोगो जादो आया धर्माजों।
लाइक डान थेंक यू लाइक होनायनि थाखाय DM गोजोन थाबाय नोंनिसिम DMG come to say full word सात नो DM माबा आमाया नोंखौहाय सापर्ट खालामनो लिंहरदों खोनादों आब'नो DM आमाया नोंखौ लिंहरदोंमोन हनै लोगो जायो ना मायो नोंनाव कमेन्ट नुनाया स्पिड जायाखै नंगौ कमेन्टआनो हाबफैद'आ खोमा आंनाव कमेन्टआनो मानो हाबफैद'नो बाखो बेबा कमेन्टआ स्ल' जादों कमेन्टआबो मानो स्ल' जाखोहाय प्रकाश हाय माय डियर फ्रेंड गुड मॉर्निंग प्रकाश वेलकम मेरे एलबी में वेलकम हाउ आर यू टुडे माय फ्रेंड आई एम फाइन और आप कैसे हैं आप कैसे हैं बताओ सपोर्ट नांगौबा फुल वीडियो नायना सपोर्ट खालाम हरना दोन आंनो रिटार्न हरगोन GRB के साथ जो भी फ्रेंड होना है कमेंट करके रखना है बोला है मतलब किस किस को सपोर्ट चाहिए वो भी पैक करेगा बोला है प्रकाश क्या बोला है आई एम वेरी गुड है अच्छा है गुड ही रहना चाहिए हाय मा खालामदों उन्दुनानै दङ इदियागै दसे उन्दुग्लांदों सानजौफुनि मा ओंख्रि जानाय आब'नो जागै जोंनियाहाय खुमब्रा बाथोन खुमब्रा बाथोनसो दिनैहाय मिरामिस जादों नोंस्रालाय माथो ओंख्रि जाया आगै लाइक थैंक यू लाइक देने के लिए प्रकाश अमया शर्मा सी सेक प्लीज बैक एस बैक्स अमया डीएम ने आपको सपोर्ट किया है आप है कि नहीं मेरे एलबी में अगर है तो मैसेज करो डीएम ने आपको सपोर्ट करके आया है बैक देने के लिए बोला है
हाय आब' मा ओंख्रि जाखो आब' खुमब्रा बाथोनसोहाय आगै बिकुंगुर हेलो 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 गाइस सभी को बिकुंगुर ने हेलो गाइस बोला है एडी फैमिली एंड निरंजय हाय फ्रेंड हाय फ्रेंड ओमफ्राय बिकुंगुरा मोजां ना आब' होनदों औ मोजाङैनो दंहाय आगै नोंसिनि अननायाव आंना माला 1K जाबावनो दे खमायजोब्बाय साबसक्राइबारानो आं गाबनो ओंखारबाय एदि जोंहा दासो जाखांदों आलु लेस्राया माखौ होनोथाय आलु जहलखौ होनो नामा आलु बिदैखौ लेस्रा होनोना आलु जहलनो बिसिना एदि फेमिलि लोगो अननानैनो एदि फेमिलि साबसक्राइबारा बेसेबां दंथाय 15 लोगो खालामनो नै एदि फेमिलि नै आंबो साबसक्राइब खालामबावाखैसो नामा एदि फेमिलिखौलाय लोगो गैबावासो नामा एदि फेमिलिजों गोदानसो नामा चेनेलालाय गोदानसोखाना नै साबसक्राइब खालामबावाखैसोमोन आङो खालामबाय नै एबार हयले भिडिअखौ दाहाय नायनोसै आङो साबसक्राइब खालामबाय आङो नायसनाखैमोन एदिखौ ब्लु हरनानै होनसै आं एदि सोरजों लोगो जायो जाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरदे होमबासो बयबो साबसक्राइब खालामहरफिनगोन नोंखौहाय नङाबा सोर साबसक्राइब खालामदों मिन्थिनाय नङाना मिन्थिबाय ओमफ्राय आंखौ बावबायनानो बावाखैहाय निरन्जय आगै बावाखै दङ मा खुमब्रा बाथोनलै आब'नो खुमब्रा लाथा लाथा संनाय नै डिएम आ लोगो जानो थाखाय लेंहरदों एरि फेमिलि डिएम जों लोगो जादो ओमफ्राय बिकुंगुर जाबाय नामा आबौ जाबाय बिकुंगुर मा ओंख्रि जाखोनो ए बाग्लारि फैदों जोंहा हाय वेलकाम ए बाग्लारि मा ओंख्रि जानानै फैखो आगै खोन्थाहरदो एदि फेमिलि सबाय बिमाखौसो सबाय बिमाखौसो लेस्रा होनो आरोना गोदान जायगानि गोदान नामफ्रानो गोदान एदि हायनो ओमफ्राय लेरा माने सबाय बिमा आब' मोनथिबाय आगै नै दासो खिथाहरफिनबाय आं मोनथियाखैमोना खालामना हो आब' खालामबाय ओमफ्राय बिदि बाहाय दालि आरो थालिर आलु भाजि दालि जहलनो ओमफ्राय थालिरजों आलुजों भाजिनो माबामोना बिकुंगुरमोना ओंख्रिया ओमफ्राय इदि लोगो जादोनो हनै जों लोगो जानो ए बाग्लारि नोंबो लोगो जादो आं नोंनो ब्लु हरनानै होनोसै ना दा थांबा लाफिनसै ओमफ्राय नोंगौ नामा ब्र होनदों निरन्जय इदि कमेन्ट खालामना हो आं मोनबाजों साबस्क्राइब खालामना होगोननो आंनोलाय हरबायमोन निरन्जय हरदोंमोन ना बैबारावहाय लालायदोंमोन ना जों सानैजों ना 1.9K कंग्रेचुलेसन बैसागु वार्स टाइमा बेसे जाखो बिदि लोगो जादो दे नो बिदिनो हनै ए बाग्लारिजोंहाय बेसे दं आं आरजिनो गैया नोंनालाय बेसे जाखो नों खोन्थाहरलाय दे निरन्जय नोंनिखौ खालामबायनो बेबाग्रि खालामबाय फुल वार्स खालामना प्लिज नोंबो दा ओमफ्राय एदि फेमिलि नोंखौ सापर्ट खालामबायनो बिखुंगुराहाय नोंबो खालामहरफिनबानो जाबाय बिनिखौ एदि फेमिलि ओमफ्राय
जानांगौ लोंनांगौनो चेनेलनिया मानो हायाबो हाय वेलकाम जानांगौ लोंनांगौ आगै ना मा होननांगौ जाखो जानांगौ लोंनांगौ आगै मा खबर आगै चेनेला गोदानसो बायदि मोनदां आंनियावहाय अ चेनेला आं सापर्टआनो खालामबावाखै नै नोंखौहाय सापर्ट खालामबाय आगै नोंखौहाय नै सापर्ट खालामबाय आं नोंबो आंखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो आगै मिथिबाय जानांगौ लोंनांगौ आगै सापर्ट खालामदो अननानै बयबो फुल भिडिअ नायना कमेन्ट हरना दोन नोंबोथ' कमेन्ट माबा खालामनो हायोना जेआरबि नोंबो दा लोगो खालामनो हायो नोंनोबो फ्रेन्ड माबा हरबाय आं रेन्ज निरन्जय ब्र मन' जाबाय नामा मनिटाइज जाबाय नामानो निरन्जय नोंना होनदों खावब्लि फैलायबाय होनदों दे फैदो ओमफ्राय इदि ए बाग्लादै ए बाग्लादै आब' नायदो खालामबाय आं साबसक्राइब बाग्लारि खालामबायनो नोंखौहाय मामाया इडि फेमिलिया बिदि बाग्लारि स्टार्टनो एन आब' नेहा आब' मा ओंख्रि जाखोनो मा ओंख्रि जाखोनो नेहा आंना कमेन्ट हरना दोन कमेन्ट हरनानै दोननो नै बाग्लारिना सापर्टआव थांगो 500 थांबाय बाग्लारिना कंग्रेचुलेसन 500 दावखोगासिनो दावखोगोन दे सिन्था खालामनाङा मोजां आं नोंखौ खालामखानायसो आब' नोङो आंखौ सापर्ट खालामनानै माबा खालामाखैदां कमेन्ट खालामाखैदां ओंखायनो आं नोंखौ सापर्ट खालामाखै जाय मानसिया आंनाव कमेन्ट हरखायो आं बेखौ सापर्ट खालामफिनखायो आरोना नायनानै ओमफ्राय सोरजोंबा लोगो जानांगौबा लोगो जादो आं नोंनो ब्लु होनानै होनोसै जानांगौ लोंनांगौ आगै जायजों लोगो गैया लोगो जाबानो जाबाय बयबो नाय खोनासं जानांगौ लोंनांगौखौ बयबो सापर्ट खालाम बर'जों बर' ना बिलाहि आरो मैथा बाथोननो टमेट'जों नाजोंनो ओमफ्राय मैथा बाथोन गोखैजों गोखैसो जाखायो जोंना निहाया दाखालिबो माबाजों मैथाजों नाजों टमेट' बाथोनमोन नामाथाय बिसिनि ओंख्रिया लाइक दान थेंक इउ एदि आंनाव कमेन्ट खालामना दोन दाहाय खालामना होजोबगोन आं साबसक्राइबनो इदि फेमिलिनाव जाय लोगो गैया साबसक्राइब खालामनानै कमेन्ट हरनानै दोननोनो ओमफ्राय मामा दा गाव बेक हरफिनगोन जाहैदों जोंहा एडि फेमिलिया ओमफ्राय बि खुंगुरा मोजां इदि आं नोंखौ खालामबाय दे साबसक्राइबनो सापर्ट खालामबायनो मामाया बि खुंगुरा एडि फेमिलिखौहाय एडि फेमिलि एडि फेमिलि ओमफ्राय डिएम एडि फेमिलि लोगो खालामबाय डिएमाबो लोगो खालामबायनो ओमफ्राय जोंहा नै आब' सुसमिता फैदों सुसमिताया मा वेलकाम आब' सुसमिता आब'ना आगैसो जागोन आगै सुसमिता वेलकाम ओमफ्राय मा होनदों हेल' एभ्रिवान हाउ आर इउ टुडे होनदों हाउ आर इउ टुडे नो आइ एम फाइन हाय रानि हाय रानि माबोरै दंनो मोजाङैनो दं होनदों एडि फेमिलि येस होनदों इन्टारटेनमेन्टआ मा होनदों आरो बेयो सुसमिता बिनानाव लोगो खालामहरदो दे अननानै होनदों हनै नोंबो खालामदे आरबि आगै ओमफ्राय एदि थेंक इउ कमेन्ट खालामना दोन होनना बुंदों बाग्लारि आब' सापर्ट खालामबाय बाग्लारि सापर्ट खालामबायनो नोंखौहाय मामाया बिदि बाहाया ओमफ्राय सुसमिता मा राजा आम एंग्रि मा राजा आइ एम एंग्रि उइथ इउ
सोरखौ रागा जोंखो नै माबाखौ रागा जोंदोंदां आरबिखौ ना सोरखौ ओमफ्राय फुल वास खालामना लोगो जालै गाइसमोन प्लिज होनदों डिएमआ आब' सुसमिता हाय होनदों नै जानांगौ लोंनांगौआ ओमफ्राय हाबाब बेलाय मा भाषा जालायखो आर खाप ना मा जाखो आर खाप ना मा जाखो बेलाय हे दुखी मत हो मैं तुम्हारी साथ हूँ किसको बोल रहा है भाई कौन दुखी हो रहा है वेलकम जो भी हो मेरे वेलबी में वेलकम वेलकम लाइक नहीं किया है तो लाइक करो सुसमिता बिदि बाहाय लोगो खालामबाय होनदों लोगो खालामबाय नै एबाग्लारिया बिदि नोंजों हाय फंबाय सना होनदों सुसमिताया जोंहा ओमफ्राय जानांगौ लोंनांगौ आंजों लोगो गैया नामा नोंलाय होनदों माबाया डिएमआ जानांगौ लोंनांगौ आगै डिएमजोंहाय लोगो दंना गैयानो ओमफ्राय आरबि अन थेंकिउ अन थानायनि थाखाय इदिया होनदों मा गामि नै आब' आं गसाइगावनि दे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगावनि ओमफ्राय र' फ्रेन्ड आं दुगैना दा फैफिनगोन नै दुगैहैस्लायस्लायनो बेहा दे दुगैहैग्रोदो दे एडि फेमिलि आब' सापर्ट खालामबायनो इदि सापर्ट खालामहरद' नै मामाखौ बिदि बाहायखौ जानांगौ लोंनांगौ 5 आइडि जों प्लिज काम फुल वाच आंनोबो खालामहर दे आंनोबो खालामहर दे मामा जानांगौ लोंनांगौ आंबो खालामहरगोन नोंखौ दा 5 आइडिजोंहाय सिन्था खालामनाङा आरो 5 आइडिजों हरगोन आंबो ओमफ्राय सुसमिता आरबि इन्टारटेनमेन्ट नों आंनाव 16थानि बारासो आइडि हरबाय नोंसो आंनो हरनांगौ दा होनदों ओमफ्राय लाइक दान ओमफ्राय आरबिया मा होनखो जोंहा इदि लोगो खालामहरदो दे होनदों ओमफ्राय बिदिया होनदों दे आब' आयौ अफायबा सेबलांबाय आङो दानालाय दाना अफाय थांखो दे आग्लारि होनदों होनदों बाजै लोगो खालामहरदो दे प्लिजनो मा नोंजों लोगो गैया नामा जाहैबाय आङो बाजै मजुलि बाजै लोगो खालामहरदो दे प्लिजनो आंलाय नोंजों लोगोखाना मा गोब्रामखो नोंलाय मेम'रिया बख'खो ना माखो मेम'रिखौलाय हेल' बाजै फेमिलि फैदों जोंना हेल' वेलकाम ए फेमिलि मा ओंख्रि जानानै फैखो आगै आब' मन्जुलि कमेन्ट थाङाखै नामा नों दहायनो दहायसो खालामदों आं दासो फैदों नै कमेन्टआनो स्ल'थार आरबि इन्टारटेनमेन्टनि नामा दाउलासो आंबो दाउलासो होनसै होमबालाय एदि लोगो खालामबाय बिदि दा खालामबाय जानांगौ लोंनांगौ डिएम गैया ब्र' होनदों ओमफ्राय आरबिया मा होनदों सुसमिता आं दाउजोसो होनदों दाउला नङानो दाउजोसो ओइ दाउला दिपालिया लिंहरदों जानांगौ लोंनांगौ हरगोन दे आब' आं हरगासिनो दे आंबो हरगोन दा जानांगौ लोंनांगौ दे ओमफ्राय बिदिया होनदों दे आब' आं 5 आइडि हरगासिनो प्लिज रिटार्न खालाम दे आब' सना होनदों आंखौ होनदोंना बिदि आं हरगोन दे दाहाय र' आं मबाइल गंसे लांनि नै मबाइल गंसे दंखाबावोसो ना आइदि दा हरगोन आं दे ओमफ्राय एदि नोंखौबो खालामहरदो दे होनदों ओमफ्राय जानांगौ लोंनांगौ मा होनदों आं आब' मन्जुलि आं हरगासिनो दे दे हर दे आगै दे हर ओमफ्राय बोरो अबाव थांलायखो
जानांगौ लोंनांगौ ब्र लोगो खालामबाय दाहाय खालामदो फुल वार्स खालामना लोगो जाबाय आं नोंबो फुल वार्स खालामना लोगो जादो होनो जानांगौ लोंनांगौ नोंखौ डिएम आगैया फुल वार्स नायनानै सापर्ट खालामबायनो नोंबो खालामबानो जाबाय आरबि होननानै सेसा ना मा जाखो माबा फेसाखौनो हरबायहाय नै जोंहा सुसमिता गैया दे गोदान लोगो जादो सोरबा दङबानो सोरबा जुदि एबाग्लारिजों लोगो गैयाबा लोगो जानोनो ओमफ्राय ए फेमिलिया मा मा ओंख्रि जाखोनो ओंख्रिया खुमब्रा बाथोनसो आगै नोंहाबो सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो जादो आं नोंनो ब्लु हरनानै होनोसै दा थांसैबा खोन्थाला आं ब्लुखौ लाखिफिनगोन आरोना सुसमिता नों गाबबाय हनै जोंहा आरबिया गैया नै जोंहा सफैनो हालायबाय मिस्टार राजु बसुमतारी भिडिअ हाय मन्जुलि आगै सना आंनि जिउनाहाय आदा वेलकाम मा ओंख्रै जानानै फैलायखो नोंलाय खावब्लानो खबर सबर मारै बिदि बाहाय 08 ब्लग 3 आइडि जों लोगो खालामगोन आं नोंबो हरनो नै डिएमआ 3 आइडि जों सापर्ट खालामगोननो ओमफ्राय नोंबो हरफिननांगौनो दै बिदि फंबाय आब' नोंखौनो बुंदों दे आंखौ बुंदोंमोन दे सुसमिता ब्र थालिर जा होनदों नै सुसमिताया हौवासो आरोना आंलाय हिनजाव मानसिसो सानदों अके डिएमदों ए बाग्लारिहाय होनदों जानांगौ लोंनांगौ नाम्बारखौ सोलायदो फंबाय नामखौ सोलायदो फंबाय गोलावद्रायो उसुबिदा जायो गोलावद्राय हाय राजु मा खबर होनदों ए बाग्लारिया एडि फेमिलि नोंसा साबेसे आब' जोंहा आगै जोंनिया 6 जनानो होनजायो बिहाव बिखुनजो आंनि बोराय नानि आंनि फिसाजो आरोना फिसाला आं 6 जन ओमफ्राय डिएमआ होनदों फुल वास खालामना लोगो जागोन बिदि बाहाय फुरा बेग मोनगोन आंनाव होनदों आरो सिन्था जानाङानो आरोना फुरा बेग हरखागोन जाहैदों मबाइलाव उन्दुबाय नोङो जाम्बाखि ना मबाइला ना दा ओमफ्राय राजुआ मा होनदों मोजां एबा बाख्लारि आगै होनदों ओमफ्राय राजु सौहरबाय नै आदा राजु नोंखौहाय मामाया सुसमिताया सौहरदों आरोना हेल' निउ फ्रेन्ड खाम होनदों ए फेमिलिया राजु सुसमिता हा होनदों ओमफ्राय डिएमआ होनदों राजु बसुमतारी भिडिअ लोगो खालामदो प्लिज अननानै आदा राजु डिएमखौ लोगो जानोनो लिंहरदों अके फुल वार्स काट डिएमदों आदा राजुआ मा होनदों दंखायो होनदों दंखायोनो डिएम आरो नंगौ नामा राजु ब्र होनदों ए बाग्लारि ए फेमिलि लोगो जादोनो ए फेमिलि लोगो जानोनो ए बाग्लारिजों होनदों आदा राजुआ ए फेमिलि होनदों ए बाग्लारि फुल वास खालामगोननो मन्जुलि आं हिनजावसो बे आदा राजुआ ब्र होनहरदों नालाय आदा ओंखायनो हिनजाव सानदां दे हौवा सानदों हिनजावसो होनफ्लांबावबाय हौवा सानदों आङो आदा राजु होननायखाय आब' सुसमिताया अबेनि जोंहा खोन्थाहरदो आब'सो होनफ्लांबाय थायोहाय आंहा आगै सुसमिताया अबेनि जोंहा खोन्थाहरदो आरबिअन थेंक इउ सुसमिताया हौवासो मन्जुलिनो हिनजावसोनोहाय बुहोथारोहाय नों आंखौ उल्था पाल्टा खोन्थाहरनानै हिनजावसोनो बबेनि नों आब'नो आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनि नोंलाय अबेनि डिएम नेमा मा बाबा दलद थाया गथ' जाथिया सान्थियानो गैया गथ' जाथिजों गेले
जोंहा नै रान ब्लग फैनांहाय आब' बेजोंबो लाइक आरो साबस्क्राइब आब' आं बिदि बिदि फंबाय दे वेलकाम बुलु नांगौबा खोन्थाबानो जाबाय थेंक इउ बिदि आं लोगो खालामबाय ए फेमिलि ए बाग्लारिया लोगो खालामबायनो नोंखौहाय मामा एदि माबा ए फेमिलि बायदि मोनदों आं दथमानियाबो दथमानि ना आं मालाबा सोंखांखाबाय मोनगोनहाय दथमा मोरैबा गामि होनदोंमोनलाय नोङो दाखालि दथमा बोरैबा गामि होनदोंमोन बावबाय आङो ओमफ्राय जोंहा सुसमिता आगैया मादों बे राजु फाग्लाया फैलानि नांदेरनायसो होनो नंगौ नामा फैलानि नांदेरनायसो होनो जोंहा मा होनदों इदिया डिएम फ्रेन्ड खालामदो आंबो खालामबाय डिएम एदि फेमिलिया नोंखौ फ्रेन्ड खालामबायनो डिएमआथ' दहायनो नोंखौ खालामदों होनदोंमोन नामाथाय खालामाखैथाय डिएम खालामाबा खालामहरदो आरबि अन थेंक इउ आरबिया दाउलासोमोन नामा ओमफ्राय आरबिया दा खालामदो आं खालामबायनो खालामनोनो माबाया खालामबायनो नोंखौ एदि फेमिलिया खालामबायनो नोंबो खालामनोनो लाइक डन मुंबई से हो सिस्टर मुंबई स्पेस थेंक इउ मेरे एलबी में आने के लिए वेलकाम आरबी डोंट वारी गासिबो आइडिखौनो दा हरजोबगोन सना आं नै मालाय दाहाय हरजोबगोननो माबा सुसमितानाव नोंनाव मोनबा आइडि दं आंनोबो हरदो आंबो हरगोन नों जेसेबां हरगोन एसेबां हरगोन आरो ना खिन्थु आंनाव 10थानि बारा गैया आरो ना 10था हरगोन आङो ओमफ्राय राजु सुसमिता हा होनदों नै मिनिदों जोंहा ओमफ्राय जागोन दे नोंनि बाग्लारिया ब्लू द सिस्टार डेडिया ब्लू डेडिया मुंबई जिसके साथ फ्रेंड होना है फ्रेंड हो जाओ एदि फेमिलि लोगो खालामखाबाय आं दहायनो फल'वार्स खालामना लोगो खालामबायनो ओमफ्राय सुसमिता 35था दङ आंनाव आइडिया दा नायना हरगोन मोनायाव आरबि सनानो मालाय आरबिजोंसो हेल' हाय फ्रेन्ड फ्रेंड जॉइन न्यू फ्रेंड मुंबई से फ्रेंड हो जाओ मुंबईजों लोगो जादो सोर लोगो गैया एक दूसरे से साथ फ्रेंड हो जाए जुड़ जाइए ने ओमफ्राय र' एदि फेमिलि सापर्ट खालामदो फुल भिडिअ नायना जिआरबि होनदों नै एदि फेमिलि सापर्ट खालामनो फुल नायनानै ओमफ्राय जोंहा फैलानि नांदेरनाय आदा राजुआ मा होनदों मिसा होनदों सुसमिताया होनना मिनिदों एदि थेंक इउ होनदों एड जॉइन करो होनदों आप भी कर सकते हैं मुंबई करके कमेंट दीजिए न्यू फ्रेंड बोल के सभी आपको रिटर्न करेगा जिसकी वीडियो पे कमेंट करेगा वही आपको रिटर्न करेगा पक्का है बोलो थोद साला राजु सुवादनो मा होनदों बर'नि थोद साला राजु अमा होननाय जादों अय मजुलि आगै ब्लु मानो होआखै ला ए बाग्लारि बेसेबां आइडि दं नो अनजुलि आब' सना नोंना 10था आइडि दङब्ला दा हरदो दे आंनाव हरना दोनगोन हरगोन आं एदि आं फै आंजों होनदों बे गथ'आ उन्दुनो ओंखारखायाहाय सयथि
बाग्लारि सापर्ट खालामबाय आं अन्नानै आंखौबो फुल भिडिअ नायना सापर्ट खालामदो दा हरगोन आङो सुस्मिता आगै नोंनो सने नै मामा बियो बिदि थेंक इउ सने बर' जानवी कपूर वेलकाम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू मनजुलियाबो 3 आइडि जों लोगो खालामदो आंबो बे खालामगोन दे जागोन दे मामा नामखौ लिरनानै हर दे गाहायाव जेनेब्ला ब्रेकेट होनानै नों सोर जेनेब्ला नङाबाथ' आङो मिथिनाय नङाना सोर खालामदों होननानैहाय बय खालामबा थौ उन्दुहैदो बाबा नों जलंगायाव थौ आं बाथारबाय नोंखौ एखे बुनो लुबैथारबाय आङो आंनि फिसाखौहाय मा होनदों आब' आंनोबो हरबावदो फेमिलि ओमफ्राय सोरखौ होनदों आंखौ नोंनाबो सापर्ट आइडि दं नामा फेमिलि मोनफै दं खोन्थाहरलाय जोंनि कमेन्टखौ नुना सोरबा खारसिगोनसोनो सुस्मिता आगैया जोंहा मा होनदों जानवी कपूर वुमेन बी सपोर्ट करवा दो अब जानवी कपूर को किसने सपोर्ट नहीं किया है सपोर्ट कीजिए मुंबई जानवी कपूर से फ्रेंड हो जाइए हाय न किस पास सपोर्ट आईडी है एक दूसरे से जुड़ जाइए ओमफ्राय आदा राजुआ सुस्मिता आगैनि होननायखौ मिनिबाय आरोना जागोन दे आब' होनदों मोनबाय दिनो दे आंनोबो हरदो बाग्लारि आंबो हरगोन र' हरगासिनो आंबो नैबेखौ जलंगा खानानै नारथारसां नों दु होनदो आबा डिस्टार्ब दा खालाम रायलायनायाव बेजों गेले मबाइल होबाय मबाइलखौबो लाया आं लानायखौसो सिख'यो अस्थारसो गथ'आ एसे मोजां एक्सट्रा मबाइल होबाबो लालायबावासो अबेसिम थांखो दे दाना फरायनाया नै बसुमतारी दैमु आं 3 आइडि जों हरबाय आब' मेन आइडि जों आरो 2 आइडि जों हरबावनोसै आब' दे आगै दे बिदि ओमफ्राय मुम्बाइ स्पेस एडि डान फुल वाच केसार अके सिस्टार एडि नोंखौहाय मुम्बाइ स्पेसा सापर्ट खालामबायनो फुल वाच नायनानै नोंबो सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय कबिता दैमारि फैदों जोंहा हेल' बाहागि सना गुड मर्निं दासो सोरांदो जि हाय सोरांदों हाय जोंनिथिंजाय दासो सोरांथोंनो कबिता दैमारि मोननियाव वेलकाम दे कबिता दैमारि वेलकाम मा ओंख्रि जाना फैखो खबर सबर मारै दं बर्थमान ओमफ्राय मा गोमालायबायहाय हाय आनै सन्जय हाय सन्जय माहाय दं माबोरै दं कबिता लाइक दान सालथे लाइक दोन थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सन्जय मा ओंख्रि जानाय खुमब्रा बाथोनसो सन्जय आनै नोंस्रालाय माथो ओंख्रि जाया राजु बसुमतारी भिडिअ कबिता मा बाहागि जाखो फाग्लि सना होनदों कबिता मेम मा बाहागि जाखो होनदों कबिता वारि दैमारि बसुमतारी डिएम आं दा हरगासिनो होनदों दा हरगोन नो डिएमनो आरबिया मा सिरि नायना थाखो दङना गैया दाउला जाखो दाउला दे 5ल' आब' हरजोबगोन आं दा हरदो ओमफ्राय नोंनि नामखौ साइडआव ब्रेकेटाव लिरनानै हर आरो नोंहा नोंनि नामखौनो लिरनानै 1 2 3 लिरनानै हरबानो जाबायना फेमिलि होननानै होनबासो आं मिन्थिगोन सोर हरदों सोर हराखै नङाबा आङो बेक हरफिननो रोंनाय नङाना दा आन्दायगोन ओमफ्राय कबिता दुगि होनदों नै डिएमआ बेक होनदों नै कबिता जायोहाय राजु सना फाफि होनदों ओमफ्राय
DM कितने आईडी है DM बेसेबां आईडी दंनो हाय आमाया सिस्टारनो DM ब्लग लाइक सापर्ट खालामबाय अन्नानै आंखौबो फल'वार्स नायना सापर्ट खालामनो मा जाखो मबाइलखौ लाया नोङो बेयाव गेले जालायबाय पापिया खालि कबिता बालि ओमफ्राय हेल' राजु तुम कैसे है रे होनदों कबिता मेम नाम्बार हर लाइजिउ नाम्बार हरलाय जिउनो नाम्बार नांगौनो राजुनो नाम्बार हरलाय जिउ होनदों नै मालाय ओमफ्राय आंखौबो सापर्ट होदो दे नो सनजयखौबो सापर्ट होनो मुम्बाइ हाय ओमफ्राय आं नाम होखादों आब' दे सनजय खाम उइथ टु फुल वार्स नै सनजय नोंखौ लिंहरदों आमाया फुल वार्सनो 2 आइडिजोंहाय ए बाग्लारि 5 आइडिजों दा हरगोन आब' आंनोबो हरबा हरगोन आङो दा दसे लाइभनिफ्राय ओंखारबा हरगोन आं GRB लोगोखा ब्र' आं नोंजोंनो लोगोखानो DMआ जोबोर गाज्रि आंना खबरा सालथे भागि सना मानो गाज्रि जाखो कबिता आगै फेमिलि लाइक सापर्ट खालामबाय अन्नानै आंखौबो फल'वार्स नायना सापर्ट खालामदो फेमिलि नोंखौ सापर्ट खालामबायनो नों मामाया GRBआ दैमु जागोन दे ब्र' होनदों नै जालायबाय बेना बेमारा आदा राजुना बेमारा नै र' नोंखौ DM पापि सना होनदों मन्जुलिया आंनि लाइभआव फैया सालानो फैबावा जाहैदों अयनाय ओंखायो मन्जुलि आं हरना दोन सिस्टार नों दा लाइभ जोब्बा हरदो जागोन सुस्मिता आगै ओमफ्राय एहानो GRB कमेन्ट हर आंनाव होनदों कमेन्ट हरनानै दोननो GRB फेमिलिनाव दा बेक हरगोननो आब'आ अबे गामिनिफ्राय हाबा जाफैनाय जों आंना खाथियावनोखा गयबारि होनो गयबारि आरोना गयबारि फाथैबारि होनदो मा कमेन्ट खालामबाय जारौ पापिफोर बेलाय होनदों मा कमेन्ट खालामनाय जाखो पापिफोर बेलाय होनदों आदा राजुनि बेमार बियो एदि फेमिलि खाम एदि फेमिलि आपको नोंखौ लेंहरदों नै फेमिलिया DM 3 आइडिजों अके मुम्बाइ सनजय फुल वास के साथ अके राजु दानो दागर सुस्मिता ब्र' होनदों दानो दाहरनो कबिता लादों बेनो आंनि नाम्बारा 108 राजु दार्लिं सना नाम्बारा 108 नै बेना एदि फेमिलि दसे करदो फुल वास के साथ एदि फेमिलि सपोर्ट किया बोले मुंबई ने कबिता फ्रेंड हबो सिस्टार होनदों राजु थोस कबिता सिउलि फाग्लि होनदों सनजय आं गामियावनो दं आनै बैसागु थांलायनोसै आनै नोंसिनि गामियाव आनै माइब्रानि जुमाय संना दोन दे आनै दे जागोन दे मन्जुलि राजु सुवाटा बेलेग जाथिफोरखौसो सापर्ट खालामो साला मन्जुलि राजु सुवादा जों बर'फोरखौ खालामा आरोना आदा राजुआ जानोबो हागौ थि गैया मानसिजों र' दे आं दसे उन्दुनो आब'सना दे उन्दुदो दे सोरना बेसे आइडि दं मेरला आइडि दंनो हनै बयनाबो आइडि दंजोबो रोहित पाठक नमस्ते दीदी नमस्ते वेलकम मेरे एलबी में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद है आमाया कोई तो आओ रहे जाय लोगो जानो कमेन्ट खालामदो
बोला है ये फैमिली ने कौन कौन ए फैमिली के साथ फ्रेंड होना चाहती है, फ्रेंड होके कमेंट करके रखना बोला है, पक्का बैग रिटर्न देगा बोला है। र कबिता मेम नोंखौ होनदों नै गयबारियाव आं गुलि गुलि थांना फैनायसो आनैनो ए जोंनि गाबिहाय गयबारियालाय ए फेमिलि अके होनदों राजु सरि कबिता मेम सुस्मिताखौसो बुंदों सुस्मिताखौसो बुंदों उल्था फाल्था जाफ्लांबायनो बिदियावनो बुजागोनलै बे संजय दोनखरद संजय आनै मुंबई स्पेस ने आपको सपोर्ट किया है तुम भी बैक कर देना इसको राजुखौ आं जोसिलाजोबनोसो गोसो जाबायनो मबाव जोगोन जाखो सुस्मितायालाय फाग्लि फाग्लिखायहाय आंबो आनै आं थानायाव लोङाखैनानो जौआ आङो बारा लोंलाबायखायाखै बाबु उन्दैखाय बैसागुआवहाय गावहा लाजिनायानो रायलाया मबाइलल' सेरबाय थायो मबाइलल'खा आयौ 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 गिखादां नोंसिनि मबाइल सेरनायखौ सुस्मिता नोंखौ आं बिसिदलाबायनोसो लुगैबायनो बिसिदलाबायनो लुगैबायनो सोरथाय फैलावा लोंना जौखौ गालादों फैलावा नों जौखौनो लोंखाबावाखैना नोङो जौखौनो लोङाखैथ' जौखौनो लोङाखैथ' नोङो माला जौ लोङा फैलावा देन लोंबावदों मालाय जाय लोगो जानो कमेन्ट खालामना दोन आं गारिसो सालायदों आब' मा गारि सालायखो मा गारि सालायदों जोंहा गैया ओके मुंबाई बोला है संजय खाम संजय हमको अमाया शर्मा ने बुलाया है आं गारि सालायनोसै आब' दे मा गारि सालायदों संजय तुमको अमाया शर्मा ब्लॉग 5.7 M व्यूज ने बुलाया है आ जाओ फ्रेंड हो जाओ सुस्मिता राजु आरबिया खारबाय दानो फैफिननानै अन होनफैलागोन बे माबा जानाय बायदि आरबियाहाय एट' सोदे अट' सोदे बबेनिफ्राय बबेसिम थांनाय गारि सालायो बबे जायगानि आब' आं गासै मोनब्रैजों हरबाय आब' आं मोनसेखौ गाबोन हरसिगोन आब' अके जागोन आंबो नैखौ फुथुनानै हरजोबसै बेग हरजोबसै नोंसिनो र' थाव होनदो आबा नोङो थाव ना आबौजों बेरायो फैदो आबौआलाय सजाव गिदिर सजाव दैमु बेखौ खारबाय आरबिया ओमफ्राय एडि फेमिलि सोला गैया क्या एडि फेमिलि दंना गैला लेंहरदों हनै जानांगौ लोंनांगौ डिएम आं हरगासिनो संजय मुंबाई कमेंट चेक कमेंट दिया है बोले संजय ने मुंबई को सुस्मिता दाबो आरबिया कमेन्ट नायखुमाना दङ बियो होनदों एलाय आरबि दंमारोसो कमेन्ट नायखुमागासिनो संजय जैन प्लीज फुलवासा वही तो बोल रहा है संजय ने बुलाया है अमाया शर्मा आपको ए फेमिलि कारिगावनिफ्राय टु सेरफांगुरि बा मालाबा थांबा गाखोबोनांगौलै ए फेमिलि नोंनि गारियावहाय खाथिखाना बारा गोजान नङाना हरै थांबा फैसा होआबालां खारगोन आं ओमफ्राय बाखि गाखोबोगोन दै ओमफ्राय निकिता मा ओंख्रि जाखो आब'नो खुमब्रा बाथोनसो आगै खुमब्रा बाथोन होनदों आरबि दं बेलाय दङनो सुस्मिता बेलाय माथो दंमारोसो ने सुस्मिता आगै निकिता खाम उइथ होनदों
टु निकिता 2 आइडिजों आमाया शर्माया लेंहरदों लोगो जानो गोसोबा लोगो जाबानो जाबाय। दंथ' होनदों आरबि डार्लिं आसाय एसे अनहरदो बाल होनदों। दे सापर्ट लोगो मोनबा गाखोदो औ गाखोगोन दे। ओमफ्राय डिएम प्लिज चेक जानांगौ लोंनांगौआ डिएमखौ सापर्ट खालामबायनो सोर सोरना बेसे आइडि दं सोर सोरना बेसे आइडि दं नै सन्जया सोंहरदों नै अके सन्जय गुड आयानो आं हरलालै सुस्मिता ब्र जायो थालिर जायोबा न' थालिर जानो जासिदों हनै। ओमफ्राय आरबिनो माथो इउटुबनि फैसा नांगौ जाखो फालाय आरबिनो मानो इउटुबनि फैसा नांगौ जाखोनो र' दे होनदों निकिताया आरबि नोंनो मानो इउटुबनि फैसा नांगौनो आं थांबाय आब' सोरबा लोगो जानोबा कमेन्ट हरनानै दोनदो सोरबा जुदि माबाजों बाग्लाजों लोगो जानो लोगो गैयाबा निकिता बाग्ला फेमिलिजोंहाय लोगो गैयाबा लोगो जाबानो जाबाय गारि सालायनोसैनो बियो ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोननो थिनदों आरोना आं थांथ'नोसै आब' आं बैसागु बिदायनि एसे प्रग्राम दं आं आब' दे आगै दे थेंकिउ बाय बाय मालाबा फैफिनदोलाय लोगो मोनफ्लांबा ओमफ्राय आरबि एन्टारटेनमेन्ट अन सन्जय फेमिलि प्लिज सापर्ट फेमिलि सापर्ट खालामनो थिनदों हनै डिबि अफिसियेल ब्लग हाय वेलकाम मेरिल बिमे वेलकाम देबि बायदिखाहाय महराबो नामा लाखादों देबि अफिसियेल मा ओंख्रि जानानै फैखो देबि आं ओंखारनोसै दे बाय गुड नाइट अल फ्रेन्ड बाय बाय गुड नाइट सजाव ओमफ्राय आरबि मान्थलि 80,000सो मोनो खोमा मानोथो एथ' लबि नोंलायनो आरबि नोंखौ जावगासिनो दं नै मैथासो होनांगोन मैथाया नोंखौ जावगासिनो दं आरबि देबी आइए प्लीज रिटर्न करता हूँ होनदों देबी आपको सपोर्ट करने वाला है आरबि एंटरटेनमेंट ने जानांगौ लोंनांगौ सोरबा खालामनोबा खालामना दोन आंखौ आं गाबोन हरगोन आं कमेन्टल' हरना दोन जानांगौ लोंनांगौखौ सोर सोर सापर्ट खालाम गोसो खालामनोनो आं लाइभ लाथ'नोसै आब' दे ओंखाम जानि जादो दे जागोन दे राजु नायलै ना दालिनो देबिमोना ओंख्रिया आं इउटुब सलायला आं गाबबाय हनै रायहर जानानै अके आरबि होनदों आनसाबस्क्राइब खालामफिनग्रा दै लोगोफोर आंबो रावनिखौबो खालामा खायसे खालामफिनबाबो मानसिफोरा मानसिफ्राबो खालामो इउटुबाबो बोखारहरो देबि फैदो दे अननानै सापर्ट खालामनोनो देबि आरबिया ब्लु हरलाय दे हरबाय दे सन्जय जिआरबि सापर्ट होदो दे आंबो मोनथाम आइडिजों हरगोन जिआरबि सापर्ट खालामनो ओमफ्राय सन्जय जिआरबि सापर्ट होदो दे लोगो खालामबाय दे नायदो सुस्मिता आं बिदि सेलारि मोनब्ला इउटुबखौनो
नायासो जागौमोन आयौ सिख्लाफोर दंबा खोनासंखादों हनै आरबिया मासाव 80,000 मोनोनो बरायखादोसो बेबायदिखौ मोननो थाङा दादु वेलकाम दादू दादू ने क्या बोला है जांगिया फेन हो आरबि सुस्मिता नांगाब्बाय आरोना ओमफ्राय सापर्ट खालामनांगौ गासैबो बर'जों बर' औ नंखागौना मालाय जाथिफोरा हरैना चेनेल नुबानो खालामनानै होजोबो गिलु फालुनो नों फैसा थाङा साबसक्राइब खालामनायाव नङा होमबा ओरैनो माबानानै दोनबानो माबायो फैसा थाङोबा मोनसे खोथा ना संगीता's किचन हाय लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए कैसे हो ठीक हो फिलहाल दी आप कैसे हैं आप भी किसके साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाइए आंनाव 80,000 सेलारि मोननाय मोनब्ला एसे हेल्पसो खालामगौमोन हेल्प खालामगौमोननो मालाय मामाया गोसो गुवार जोंहा मैथाया बे गोसो गुवार मानसिफ्रा मोनखाया होननायसो जादों मैथा ग्लाब ग्लाब बाहायो नालाय जोङो खिथा मानसिफ्रासो मोनोथ' फैसाखौहाय रंनिया आइए प्लीज अभी रिटर्न संगीता आइए प्लीज अभी रिटर्न करता हूँ संगीता आपको अरबी एंटरटेनमेंट सपोर्ट करने के लिए बुलाया है देबी एडी फेमिली लोगो जादो दे एडी फेमिली लोगो जानोनो दादु बडी फैन हो मा बॉडी फैन हो कौन है आप किचन संगीता अच्छी हो और ठीक ही रहना है न्यू लोगो खालामदो दे नो I am not trailing एडी आनसाबस्क्राइब खालामफिननो खमायना सनाफोर आनसाबस्क्राइब खालामनाङानो खमायो संगीता कितने से आरबी कितने आईडी से बोला है मोननाया लाइ 94 रोजा मोनो ओमफ्राय मा जाखो पर क्या हुआ क्यों रो रहा है सोदोमवारी हाय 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 वेलकम मेरी एलबी में स्वागत है आप लोगों का आ जाओ एक दूसरे से जुड़ जाइए संगीता 7 आईडी से स्टार्ट करो 94,000 मोनबाबो थाखानि लबि आरबिया होनदों जोंनोबो एसे सोना हरदोबाल आरबि एसे बिबाजैफोरनो बैसागु जोबनायनि मारै खबरबो लाया दबरबो लाया दिनैसो मिथिदां 94,000 मोनो होननानै आंनि एलबियाव सोरबा सिख्लाफोर दङबा आरबिखौ फथायदोहाय फथायनो हाबा 94,000 मोनोनो मालाय मासावहाय आथिं थिखो मामा खर'निफ्राय आथिंसिम मामा सना गानै मोनजागोनहाय सना मोनगानजोबगोन सोदोमवारी हाय हाय ओमफ्राय संगीता 7 आईडी से स्टार्ट करो 7 आईडी से बुलाया है आरबीजी 7 एसटी स्टार्ट होनदों एडी दाबा आब' खालामबाय देबी आब' खालामबाय आं आंनिखौबो नायदो देबी नोंखौ माबा खालामबायनो गावनिखौबो नायनोनो आङो संगीता रनिंग वीडियो दूसरे मोबाइल से रनिंग कर रहा है बोले आरबी एंटरटेनमेंट ने संगीता की वीडियो आती हूँ बोला है ओमफ्राय सोदोमारि मा खबरा बिदिनोसै आगै नोंलाय मा खबर गोरान नाइस नो थेंक इउ
मा गेसाव गोफोन मोनामनाय मोनदोंना ओमफ्राय हिन्जाव सानाय दङ बेहा मोनजुलि आयु हिन्जाव सानैबावसो हिन्जाव दंखायोसो हिन्जाव सानैबावसो नंखायनो फैसा थोआ आंखौबो खालामबाय इदि गावबो खालामबायनो आंबो खालामबाय इदि होनदों सापर्ट खालामबायनो सोदोम आंनाबो मोजां मा ओंख्रि जाखो सोदोमारि आगै एडि come to them watch केसार फुल वाच केसार एडि नोंखौहाय लेंहरदों हनै आमाया मोननै आइडिजों फुल नायनानै होगोननो आरबि होननानै मिनि हरबाय हनै दिबि कितनी आइडि है दिबि नोंनाव मोनफे आइडि दंनो आमाया सोंहरदों आरबि थांगोन ना माखो मा सिरिस रायजाखो रायजानानै सुसमिता आगैयाबो जिरायबाय नालाय थांखो ना माखो बेबा वन आइडि है उन्नुकी लैब हाय वेलकम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू आप भी किसी से फ्रेंड नहीं हो तो फ्रेंड हो जाओ देवी कम फुल वॉश से अभी रिटर्न मिलेगा ना लाइक दैन थैंक यू लाइक करने के लिए आं थांथ'सो डिउटियावसो दं दे थैंक यू दसे फैनायनि थाखाय आगै न्यू कम टू आई से साथ उन्नुकी लाइव आमाया के साथ फ्रेंड हो जाइए न्यू कम साथ आरबि खारबाय नामा नों खाराखै दङ बेसारा रायजाबाबो दिदि थाथ' देबि थाथ' दसे दे होनदों आमाया उन्नु कितना आइडि है बोला है ओके आमाया देबीनि ओके आमाया बोला है आमाया आ जाओ देबी 20 आइडि है उन्नु स्टार्ट 2 आइडि से फुल वॉच के साथ एडिया मा होनदों जोंहा गैया आंनि चेनेला गोदानसो लोगोफोर होनदों चेनेला गोदानसोनो एडि फेमिलि आगैनि चेनेला उनाव हानायमानि मोजां भिडिअ लाबोगोन उनाव हानायमानि मोजां भिडिअ लाबोनो नाजागोननो जोंहा आगै एडि फेमिलिया बयबो सापर्ट होलायबानो जाबाय सुसमिता आरबिया इउटुबनि फैसा मोनबावबायसो मालाय आयौ नंगौ जेबो गैया खाजाबो जाहोआ जेबो जाहोआ एकाउन्टफोरावथ' एसे 100सो सोना हरनो हायोना बे मिस्टि निमखिनि ओके स्टार्ट होनदों
देबि लोगो खालामबाय दे नो देबि नोंजों लोगो जाबायनो आरबिया जोंहा आं सोरखौ हाबा लागोननो सुस्मिताया जोंहा सिख्ला सोबा सुस्मिताखौनो लादो आरबि सिख्ला सोबा आरो बुरिबाथ' बुरिसै ओमफ्राय सुस्मिता लोगो जादो देनो देबिजों लोगो जानो सुस्मिता अके आरबि होनदों सुस्मिता मा होनो लबिसो आं बेनो उल्थासो सोना हरनोसै र'नो लादो नोंसोर सानैजों समायखागोन सुस्मिताया सिख्लाबा लादो आरबिखौहाय समाव आं आलासि जाहैनो मोनगोन ना खाथिखा अनु खाम प्लिज नो आरबि नोङो जावगासिनो दङ ओमफ्राय नोङो बोरै थान्दा बरफआव उन्दुनाय बायदि उन्दुनानै थाखो मुनजुलि आब' आं CIDजों कमेन्ट हरना दोन बेक खालामफिनबाय प्लिज अननानै आब' खालामगोन आगै DM सिन्था खालामनाङा नोंनि नामखौल' ब्रेकेटाव लिरखादोंना नोङो फल'वार्स खालामना लोगो जादों दे आगै दे थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै नोंनिसिम अके देबि कमेन्ट हरनां दोन आं थांगासिनो कमेन्ट हरनोनो आरबिया बुरिफोरखौसो फसायखायो हाबा जाखानायखौसो दानि बेमार जादोंना हाबा जानायजों जानाय खारलायग्रा सेंग्राजों हाबा जानायजों ओमफ्राय बुरिजों सेंग्राजों बिदि बेमार जादोंना बिदिसो नामा बे बेमारासो हाबदों नामा आरबिनावलाय आरबि आगै लिरखानाय आब' औ दे आं सहायनो हाला बाजै हाबा लाबाबो जाहोनो हाया आं नै 90,000 गाहामजों जाहोनो हाया जाबाय बेसेबां नांबावगौ बांद्राय बोरायबा देनां गांसो गोरलैखौ नागिरदो आरो ना दानो थाब हाबा जाखायाबालानो बोराय मानसिया ओरैनो गांसो गोरलैखौसो नागिरोनो सिख्लाफ्रा सेंग्राफोर माबाफोरखौ लाला दाना सिख्लाफ्रा हाबा जानाय हौवाफोरखौसो गोसथोसै दाना आरबि सिख्लाफ्रा हाबा जानाय हौवाफोरखौसो नागिरो आरबि दाना सेंग्राफोरखौ नायसनला बांसिनानो गासिबो सिख्लाफोरखौ होनाखै आरोखि आङो ना गाज्रि मोननाङा खायसे सिख्लाफ्रा बिराद दङ गासिबो नङा आरो फेसबुकाव सिंगेल होग्राफोरखौ नायबावा मिथिबायना मेरिटखौसो नागिरो दाना सिख्लाफ्रा सोरबा मानोना खामायखानो रोंखानाय राखानाय नालाय बिदिखौसो नागिरो देबि लोगो जाबाय आंबो सुस्मिता लोगो जाबायनो देबिया देबि दान चेक देबि आमाया नोंजों लोगो जाबायनो नायनो थिनदों फुल वास खालामदोंनो ओमफ्राय सुस्मिता होनदों आरबिया 94,000 मोनब्लाबो जाहोनो हाया होनबावबायसो होनना मिनिबाय नै होनफ्लाखायोना
आं दिबिया जोंहा सिख्ला नामा होनो दिबि सिख्ला नामा होनो खोन्थाहरदो लाख थाखा नांगौ आरो बिनो हा होनदों मालाय बेहेटारनिफ्राय बेहेटारेनसिन खालामनो नागिरदों आरो मा न्यू काम साथ साथ संगीता ने बुलाया है डीबी रिटर्न प्लीज शायद डीबी ने गया है किसी का घर में आ रही होगी बाद में बोल के देगा मैं बाद में और भी मा होनदों हाबा जाखानायासो हाबा रोङोबा जै नै जादोंना नंखागौना ओंखायनो दाना बिदिसै खबरदारलै आगै मालायनि हिनजावखौ नोजोर दाहोथार बुजाबायगोन दोलाबायगोन मान सनमान हानि जागोन लासिं सिंनो गोमबोर सिं राजरी हेलो आबैनो हेलो हेलो आबौ सना मा ओंख्रि जाना फैखो आरबी ने बोला है संगीता शेरी जी आप कमेंट नहीं किया है जी मैं आईडी से डन कर दिया है प्लीज चेक संगीता किचन आरबी ने आपको सपोर्ट किया है बैक करो प्लीज डीएम देबी अफिसियेल ब्लग लोगो खालामबाय आं फुल वाच खालामना नायबाय बो जादो देबिया सोरनावबा दंहैयो होनदां मा ओंख्रि आबाय ओंख्रिया खुमब्रा बाथोन जागासिनो आं नै गोमबोर सिं नार्जारि ब्र लोगो खालामदो अननानै माबाजों लोगो जानोनो डीएम जों गोमबोर सिं आबौ संगीता जी संगीता किचन किधर गया है आप आपने आरबी को क्यों बैग नहीं किया है बैग करो प्लीज ऐसा नहीं करना है आरबी हाबा जाखानायखौसो गोसथोमारो मोनजि औ गोसथोयो खोमा आरबीया ओंखायनो बिदि होनदों सबायजों नाजोंसोमोन आबै डीएम ओके आरबी जी सिर्फ कमेंट मिला है आपका डन नहीं ठीक है ना आरबी बोला है आपने संगीता किचन को सब्सक्राइब नहीं किया है बोला है ओनली कमेंट किया है बोला क्यों ऐसा किया है सब्सक्राइब करो फुल वाच खालामना लोगो जादो गोमबोर सिं ब्र आंबो फुल वाच खालामना लोगो जागोन थांद' आबौ थांद' सब्सक्राइब खालामना होदो मानसिफोरखौ थाब 1K जानांगौ थाब मनिटाइज जानांगौ थाब फैसा खामायनांगौ इउटुबाव संगीता आरबी जी मैंने भी कमेंट कर दिया है आपको मेन आईडी से ओके संगीता कमेंट तो आया है वो बात सब्सक्राइब नहीं हुआ है नोंखौबो सब्सक्राइब खालामाखै होननानै बुंदों बियो आरबी डीएम ब्लग हरबाय आं नायदो हरबायनो डीएम ब्लु बोखारदो आब' आं खामानि मावसै दे बोखारबाय आरबी साफ नहीं मिला मुझे आपका
सापर्ट साबस्क्राइब खालामनाय मोनाखैनो आरबि संगितासा आंबो बोरायबाय बाजै बोरायखाबायना थाब थाब लादो बोरायनायनि बोरायनाय एसे नों बायदिखौ नायनानै लादो डिएम लोगो जाबाय नोंबो होनदों बाजै थगायो बिसोर कमेन्टल' हरो बाजै नङा नैबे संगितासो खालामो खालामनायालाय थारमाने नोंखौबो साबस्क्राइब खालामाखै होनदों आरो बियो नोंखौबो खालामाखै ओमफ्राय आंबो खालामा होननाय जादों खोमा गावनोबालाय टीवी तुम्हारा कमेंट मिला सपना आन कर दो दोबारा करो सिस्टर दीदी तुम्हारा कमेंट मिला सब कर सपोर्ट ना आन कर दोबारा करो सिस्टर तोता पॉइंट द खेलेरा स्टोरी मूवी देखी है नहीं क्यों मूवी देखना आंबो लोगो जाबाय डीएम उन्नति लाइव न्यू काम साथ न्यू फ्रेंड होने के लिए बोला है देवी ओनो के साथ फ्रेंड हो जाइए संगीता अभी चेक किया है आपका सब्सक्राइब हुआ है दा दसे थानानै आनसाबस्क्राइब हरफिन सालाखौ 43 love your voice salute you इतना भी अच्छी नहीं है मेरी वॉइस जो भी हो थैंक यू आरबी संगीता मैं रिटर्न ऑन करता हूँ ओके संगीता आपको ऑन करने वाला है आरबी ने एसपी मोहर ऑन ओके थैंक यू वेलकम लाइक डन थैंक यू संगीता ओके आरबी ऑन कर दिया है चेक करो ऑन किया है चेक करने के लिए बोला है संगीता रिप्लेस करके देखो रिप्लेस करेगा ही पता चलेगा ना ऑन कर दिया है चेक करो ज्वाइन करो न्यू फ्रेंड ज्वाइन होने के लिए बोला है इस राम नै हायेनावसो थांबाय माथो हायेनसो नामा हायेनसोथ' एसपि महरा हायेनसो नामा एसपि ना हायेन महरसो ना नोङो हायेनसो ना नोङो
हायेननि लिंकखौ होदों जे जो लिंक पर ज्वाइन करो। रिटर्न फॉलोअर्स के साथ साथ अरबी आया है, नहीं तो ऑन किया होगा। नहीं तो ऑन किया होगा। अरबी आया है, नहीं तो ऑन किया होगा। मेरा भाई को सपोर्ट करो। ओ का भाई हायेन वीडियो को सपोर्ट करो। हाय गाइसमोन, सोर गोदान लोगो जादो दे। संगीता जी, अभी मैंने ऑन किया, चेक करो कितना है। आं सपोर्ट होगोन महरा गोमोरसिन, आंबो हरफिनगोन। सुस्मिता थांबायगोनहाय। न्यू काम प्लिज। देबी अफिसियेल, आं सपोर्ट खालामबाय सिस्टार। देबी अफिसियेल, नोंखौ सपोर्ट खालामबायनो। आं सपोर्ट होगोन, आंबो हरफिनगोन। न्यू काम प्लिज। देबी अफिसियेल भी थांखाबाय। आरबी चेक किया है। सुस्मिता लिंक ज्वाइन करो। संगीता फिर से डन करता हूँ। अंजलि लिंक पिन खालामबाय। खालामलाय। आं लिंक पिन खालाम रोङा। आं रोङा बोरै खालामो। खालामना आं महर नोंसोर भिडिअ नायना खालामा आं महर नोंसोर भिडिअ नाया ना होनदों हनै भिडिअ नायिखाय खालामानो। आरबी सॉरी मुझे नहीं चाहिए फ्रेंडशिप आपसे। नोंजों लोगो नांलानो आरबी दा खालामसै। एसपी महर हायेनासो भिडिअ नायो सुस्मिता होनदों। मिया माला लाइभखौ अफ खालामना नों आबै आङो उन्दुलांबायमोन दा। उन्दुलांनानै हथात करि सिरि मोनना नायबाय आं लाइभआ सोलिगासिनो दं। साब्रै ना बेसेबांबा दङ। ओमफ्राय आयु साननानै बन्द' खालामबाय आं। गरदलायबायसोमोन खोमा आङो। बेसि गोबावबा उन्दुलांखोमोन मिथिला। सोर दंमोनथाय, मा कमेन्ट हरामोनथाय नायासै आं। बन्द' खालामनानै उन्दुबायबो आङो। 12:30 जाखाबायमोनदां ना? ओमफ्राय आंनि फट'आव चेक खालामबाय, क्लिक खालामबाय, ओमफ्राय क्लिक खालामनायनि उनाव मा खालामनांगौ? संगीता जी आप भी चेक करो प्लीज। डन कर दिया है, प्लीज चेक। नांलानोलै आरबि दा खालामसै। एसपि लोगो जादो, आंबो लोगो जाबाय। नै देबिया दङ, आंहा बेखौनो माबा बोखारदों, ब्लु बोखारदों। आरबिया गाव जातिफोरखौल' गुबुन जातिफोरखौल' आइडि हरो सालानो। गोमबोरसिङा मिनिबावबाय आं खोन्थानायखौ। सिर्फ टाइम वेस्ट होता है और कुछ नहीं होनदों। सुस्मिता गाबहरबाय नै। जाबायमोन होनदों। गोमबोरसिं 12:30 12:30 जाबायमोन ना? आरबिनो सोहरबाय नै
थगायो बिसोर बाजै नोंबो थगाय हरखादोंसो आरो ना मा जाखो आंहा लिंक हरबाय फिन नांगौ नुगोन नालाय आं लिंक हरबाय फिन नुगोन नालाय बे हायेननिसो हायेननिया बोरै जानांगौ फिन मेसेज बेयाव नै होबायमोन बिदि रोंबाय नै अन टु नाम्बाराव फिन मेसेजखौ थुना हो नै थुबाय नै ब्लु होदो दे सिस्टार दसे सोरखौबा सैलाब हैनां र' आं थगायाखैमोन लिंक खालाम बेखौनो खालामबायना ओमफ्राय बेखौ दा बोरै खालामफिननांगौ आनफिन मेसेज अन आरबि एक नम्बर थगायसुलासोनो आरबिया एक नम्बर थगायसुलानो हायेनखौ खालामनो थिन हायेनखौलाय बोरै खालामजानांगौ हायेनखौ खालामबानो नोङो नै डाइरेक्ट बिनि लिंकआवसो थाङो नै जायाना नै हायेना बोरै खालामजानांगौ खालामजाया र' हायेनखौ बोरै खालामजानांगौ खालामजायानो आं बुजिनो बाखि गैला आरबिखौ आरबि नों मा सोरखौ मानो सुसमिताखौ थगायखो दुखु मोनबायनो दस्रा ओंखायनो दहायनिफ्राय जावजागासिनो दं नोङो सुसमिताजों दत मोनथामखौ सेर आनफिन टु दत मोनखौ आनफिन खालामबाय नङा हायेननियाव बोरै लिंक माबा जायोसो होनदां हायेननिया जायाना हायेननि चेनेलजों फैयाखैना लिंकसो हरदों बे लिंकआ फिन जाया होनदां आं रोङाहाय बिदिखौ डाइरेक्ट बे लिंकआव थुबाथाय हायेननि न'आवसो थाङो जायानो डाइरेक्ट न'आवसो हाबहैयो बेलाय दासो ओंखाम जाखांदों आंहा दे 94,000 मोनलायनाय खोन्थालायनाय मानसिखौ दङ मानसिया 94,000 मोननायनि खोथा नालाय माना खुसु दङ मानसिया माना खुसुनो 94,000 मोननाय बेथन मोनग्राखाय निकिता आं मोनसे खोथा होनि दै थारमाने आङो 1K जायोबा नोंसोरखौ लेंहरनो नागिरदों आलासि जानो जोंनाव फैनो ओरैनो फैनो हागोन ना हाया नोङो लेंहरबा मोनसे ओरैनो फिसा भिडिअ बानायनो सानदों आरोना
नोंसिना मा गामि सिस्टार? गसाइगाव। नोंबो गसाइगावनि नामा सुसमितायालाय? लिंक हरनाय फट'आव क्लिक खालाम। थांगोन दे आब' दे फैबानो जाबाय। आंखौबो लिंहरा मालाय आंखौ लिंहरानो नों गसाइगावनि ओंखायनो। थांगोन दे आब' दे फैबानो जाबाय। बोरै जाखो माथो बेयाव जादियालाय? सुसमिता आंखौ लिंहरदो नोंनो। पद्म खिफिसुलि आब'नो। आं खिफिसुलि नङा। ओइ बाबा बे हायेना मोनफेक चेनेल खुलिदों हो होनना रायहरदों नै। औ बाबा आव सना आव। सिथा बाबा सोर बुदों र'? सोर बुदों दैसा ब्रह्मखौ? आंहा मबाइला रेस्टर मारिनानै वाटसापबो गैला जेबो गैला। सिथा सुसमिता होनदों बे हायेनसो आरो बियो। आब' सनाया सना सिथा आबा खना मा होननाय जाखो? आब' आव सना आव सना सिथा आबा सना 3K जाबाय नामा? वाट्सआ जायाखै। दा SB महर सापर्ट खालामदो प्लिज होनदों। वाट्सआपआनो गैलाहाय आंनिया। वाट्सआप स्पेलिंफ्राबो मारै खर'फ्रा अबाव थाङो आंनालाय। हायेनाबो एथ' लबिना साख्रि दंब्लाबो इउटुबनि फैसा नांगौ नोंनो बा होनदों हनै। पद्म आब' खिफिसुलिनो मा ओंख्रि जानानै फैखो पद्म? खालामगोन दे नोंसोर हायेनखौ लं भिडिअ'आव जयेन खालाम। हायेनखौ नायनोनो हायेन फंबायनो गाव। सुसमिता हायेना दान होयो गोरिबनो हायेना। आंबो गोरिबहाय हायेन आंनोबो एसे हरदो दे। पद्मआ मा होनदों? मा गामियावहाय? बा हायेनबा
बेसे बेदिब्ला आंनोबो एसे दान हरदो नों आंहा गैथारा आंहाबोथ' गैयाहाय मिथा आंनोबो एसे हरबा मोजां जागौमोन गाइसमोन खारग्रानो दान होआ मानो मा खारग्रा ना मा होनदों 500सो सोना हरदोलाय दा बेदर जानो नों जायनि न'आव माइ माइरं गैया बिसोरनोसो होयोनो दोद आंहाबो सरखारनि माइरंसो जाखायोना रेशन कार्डजोंसो ने आंबो रेशन कार्ड दङ आंहाबो नाम्बारा खावजागोन नों नाम्बार नुदों हरदो दे आदा ओइसपि आंनो ओइसपि सापर्ट खालामनो निकिताखौ सुस्मिता हायेनाव इउटुबनि फैसा मोनाखैथ' नों हायेना इउटुबनि फैसा मोनाखै नोङो दाबो सिनायदों नामालाय गोमबोरसिं नाम्बारखौ स्रा स्रानो फेसबुकबो गैबावलासो आंहा थोस रेस्टर मारिना जेबो गैला नुदोंथ' आइया प्राइभेटसो बानायनानै दोननांसिगोन नामासै सुस्मिता नोंबो सोरखारनिबा हेफाजाब हेल्प खालामदो दालाय गैयैफ्राबो सरखारनि माइरं मोनजाखायो माथो होनदों हाया नोंनि बेथननि साख्रिनि फैसाखौसो बिदों मा साख्रिनि बेथननि फैसाखौसो बिदोंनो सरखारनि मोनजानायजों एसे एनै मोननायजों एसे एनै होनदों नेटआ बेसेबां थांखो बाल आंनालाय सानैसो अखा हाना हाजिरा मावनो मोनाब्लानो फैसा गैया जायो अब्ला 100 होबानो गोजोनगोन सुस्मिता होनदों
ক'লৈকে এতিয়া কোনখন ট্ৰেইন আছে পকীয়াগাঁও নামিব হ'ব নাই এতিয়া কোনখন ট্ৰেইন আছে না পকীয়াগাঁওলৈকে পকীয়াগাঁও ষ্টেচন আছে Bukada no, Bukada. Pokyagram. Säkra van.